তাবুক আদিবাসী মহিলা সমিতিনি IPFT long live, IPFT long live, CBCBN yakari IPFT bana final round senglam sugo, CBCBN yakari IPFT ni bana round final round senglam sugo, IPFT long live, IPFT long live, IPFT long live, CBCBN yakari IPFT ni bana round final round senglam sugo, CBCBN yakari IPFT ni bana round final round senglam sugo, IPFT long live, IPFT long live, long live, हामबाय दिनै उत्तर महारानीपुर रिजनल कमिटी बाय तैजुलजाक दिनर IPF दिनै सालसा पांडा संसालायखा इंगे दिनैनो पांडागो सिनि तिरप्रहा स्टेनि रेभिनिउ तै फिसारिनि मन्त्री बरं गोनां सिनि सार NC देबबर्मा दिनै फायस' फायजाक दिनैनो पांडागो इंगे दिनैनो पांडागो CPM तै BJP याकारै 12 फेमिली तै 34 बुता ओ बिसिंगो श्रीरामखरा ADC विलेज नि इलेक्टेड मेम्बर विद्याचरण देबबर्मा बबाहायनो तिनि सिनि IPF तिनि बानारो फायखा गाहायनि बाङै जों बिलाइखे तिनि तंथगु खातंगु तिनि बरक सिनि दल फायमानि बाङै बा त्रिपालेन चबानि सामंगो बरक संबाय गुदुल फायमानि बाङै बिलाइखे जों बरक खाबाय खबाय लामसगु गाहायनि बाङै अमहायखे नताबो बांमा सिनि तेलेमारा डिभिजनो अन्य पार्टी आकारै सिनि पार्टीको फाइना बागै ताबो बांमा संगाय जवाजोब फ्लाइ दङ जों तै बमाहायखे प्रग्राम फायगै जों नाहारना बागै जों तियारङै दङ गाहायनि बाङै जों बिलाइखे तिनि खातंगु तै तंथगु तमानि हमले तिनि हाय सालगो तिनि बरक CPN BJP आकारै सिनि IPF तिबाना तलागो फायमानि बाङै जों बरनो खाबाय खबाय लामसगु